मानगोनां दिनैनि खौरां बुथुमगिरि नोंथांमोन गिबियावनो साबायखर बावबाय नोंथांमोननिसिम। बे जाबाय दिनैनि फोरबोआ जाबाय ब्रैथि फोरबो। बे गोदो गोदायनिफ्रायनो माब्लानिफ्राय सोलिबोनाय बेखौ जोङो जागायजेननायखौ खिन्थानोनो हाया जाहैबाय। नाथाय बाथौ धोरोमारिनि बादियै जा मोनबा फोरबो दङ, बे मोनबा फोरबोनि मादाव ओंखाम गोरलै जानाया बाथौआरि धोरोमनि बादियै ब्रैथि फोरबो। बे फोरबोखौ जोङो गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों आरो दिनैबो फालिदों आरो इयुनावबो फालिलांगोन धोरोमखान्थि बादियै। मानो होननानै बुङोब्ला इसोरनि फारसे सुबुंफोरनाव फोथायनाय दं। गुबुन गुबुन धोरोमारि सुबुंफोराबो इसोरखौ फोथायो। थिग बे लेखा बाथौआरिनि जा धोरोम सिबिसुला रायजो राजा दङ, जों इसोरखौ फोथायो। बे लेखा जोंनि जा मावनाय दांनाय, बे मावनाय दांनायनि उनाव मोननाय जा आबादफोर, बे आबादफोरखौ जोङो गोदो गोदायनिफ्रायनो फोथायनाय दंदि जोंनि जा मावनानै मोननाय आबादफोर, बे आबादखौ जोङो इसोरनो गिबियाव बावग्रोयो। बेनि उनावसो सुबुं माहारिया जायो। थिग बे लेखा दिनैनि फोरबोआव अदेबानि ओंखाम गोरलै जानायल' नङा। मानो होननानै बुङोब्ला माइनाव बरायनायनि बाथ्रा थाबाय। जोङो फोथाराव गायनाय माइखौ जोङो बरायनानै माइनाव हिसाबै जोंनि मोनथिना बादियै, जेरै खुंख्लाय बायदि रेजें बांबुर बायदि खुंख्लाय बायदि रेजें गोसो लानो नाङा, बांबुर बायदि बिरलांनो नाङा, अन्थाइ बायदि गोसो गिलिर लानानै जोंनि न'खरनि बाख्रि खना आरो माहेन्दोआव दिदोमै जिरायनानै फिसा फिसौखौ जिउ खुंनो हानाय रायजो राजाफोरखौ जाहोनानै फोथांना लाखिनाय नोंनो आफा इसोरनि सोरजिनाय जोंनि आदार। बे लेखा जोङो मोनथिनायावनो दं बादियैनो जोङो 2 आघन दाननि 9 अक्ट' दिनै 26 नभेम्बर 2025नि बे लेखा जोङो सावरायनाय बादियै जोंनि बे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गं 6-7 गामिनि मादाव दिनै बे सानजारि नोगोर हालामावनो थानाय 2 नम्बर माजगाव गामिनि थानसालियाव गंबा गामिजों बिथांमोनखौ बानजाय आफाद दानानै दिनैनि जा फोरबो, बे फोरबोखौ खुंलांनो बिबान होनाय जादोंमोन। बे लेखा 1 नम्बर माजगाव, 2 नम्बर माजगाव, 3 नम्बर माजगाव, 1 नम्बर तादुनिया बर' गामि, 2 नम्बर तादुनिया बर' गामि आरो सान्तिपुर राउन्ड सान्तिपुर होननाय बे गंबा गामिनोनो बिबान होदोंमोन। बे लेखा बिथांमोना मावै मावै नै दिनै जागायजेनबाय। बे जागायनाय फिरफिला बिरहोखांनायनि उनावनो जोंनि धोरोमखान्थियाव थानाय बादियै जोङो रुंसारि जालांनाय धोरोमनि खामानि मावनानै मेंनो रोङै खामानि मावबोनानै दिनैसिम जायफोर बाथौ सुबुंसाफोरा रुंसारि जालांबाय, बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननो बे फोरबो खुंनाय बेलायाव गोसोखांनानै मान बावफायो। बे लेखा मान बावफाबाय। दानिया इयुनाव दङ ओंखाम गोरलै जानायनि फोरबो। बे हाबाफारिलाइ बायदि दिनैनि आफादनि जा थांखि आरो जा फारिलाइ सुजुनाय, बे फारिलाइ सुजुनायजों लोगोसे दान्दिसे उनावनो आर'ज जागायजेनसिगोन आरो बेवहायनो सावरायमा मेलबो दङ। 2 आयदाफारि दङ। बे सावरायमा मेला हाबाफारि जागायलांगोन। बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै आंनि गोजोन्थों। बिब्दि नेमखान्थि बादियै हयथ' बेनिख्रुइ बांसिन गाजा गोमजा जालांगोन। मानो होननानै बुङोब्ला गोदो गोदायनिफ्रायनो बाथौआ माब्ला जोनोम जानाय बेनि जारिमिनावनो लिरना दोनबोआखै। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' सुबुङा बिब्दि जारिमिन लिरनायखौ मोनथियानोमोन जानो हागौ, हयथ' गोबां लेखा फराबो गैयाबो जानो हागौमोन। बेनिखायनो माब्ला सिजौआ जोनोम जानाय बेनि जोनोम सानखौ रावबो फोरमायनो हाया।
बे लेखा धोरोमा माब्लानिफ्राय सोलिबोनाय बाथौ धोरोमा बेखौबो लिरनाय गैया खुगा खुगानो सोलिबोदोंमोन थिग बे लेखा जोङो जोंनि सिमेन्ट सापरि ओनसोलाव 1975 मायथाइयावनो गायसननानै धोरोम बादियै सिबिबोदों बे लेखा दिनै नेमखान्थि बादियै जोंनि जा थामथि फोरबो ब्रैथि फोरबो बे ओंखाम गोरलै जानाया बाथौ धोरोमनि खान्थि बादियै ब्रैथि फोरबो आं मिजिंथिदों जोंनि धोरोमा आगोलाव गोबां गोसाराखैमोनब्लाबो बावैसो गोजोनथाव बाथ्राया बेनोदि जोङो जा सेन्ट्रेलनि जा फोसावनाय बादियै जा हमजोबना लानाय बादियै जोङो फैगौ समफोराव जोङो बाथौजिम होननानैबो लिरनो हानायनि मोन्थाय मोनबाय बे लेखा जानो हागौ इयुनाव बिब्दि बाथौआरिनि जा गोबां फोरबो दङ बोसोराव मोनबा फोरबो बे लेखा फोरबोफोरा गाजा गोमजा रं बिरं जासिनगोन होननानै आं मिजिंथियो आरो थारैनो आफा इसोराबो अनहरगोन बेखौ आं फोथायो गोजोन्थों।